बोहैथि बोसोरनि थांनाय 2 मार्च खालि एपिबि गोदान राजखान्थि हान्जा इउनाइटेड फराम अफ एक्सन बेनि बेनारजों दाजानाय दिनै नैबे क'क्राझारनि बालागावआव मिरु मावख'खौ नोंथांमोना बेखेवबाय मा फोरमायगोन बे बुब्लियाव? दिनैनि दिना जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि सानाव जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि हेड अफिसखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालागाव पार्ट 2 देबरगाव नियार बाय दि इन्डिया पेट्रल पाम्प बेयाव जोङो बेखेवनानै लानो हादों आरो बिनिखायनो बे मोनसे जारिमिन सान जानानै थागोन होननानै आं बुंदों जे फैबाय थानाय समाव नैबे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ नैबे मावखुलियावनो थानानै बा बिनिफ्रायनो गासैबो स्ट्रेटेजि पलिसिफोरखौ बानायनानै जोङो रान आप खालामगोन आरो फैबाय थानाय समाव गोबां मानसिफ्रा दिनै जोंखौ नागिरनानै हाखा दावराव जानानै दङ। बहा लोगो मोनगोन, बहा ज' जानो मोनगोन आरो बोरै जाय माबायदि हाबाफारिनि गेजेरजों अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआव जुगदान जानो मोनगोन बेबायदि गोबां मानसिफोरा हाफा मुवा जानानै दङ, जोंखौ नागिरबायनानै दङ। दा बिनिखायनो दिनै मोनसे मोजां रादाब जे क'क्राझार जिल्लानि सिङावनो जोङो हेड अफिसखौ दिनै बेखेवनानै लानो हाबाय आरो बावैसो समफोरनि उनावनो जोङो प्रयटेकट' जिल्लाफ्राव जिल्ला मावख'खौ जोङो बेखेवगोन आरो प्रयटेकट' ब्लक कमिटिनि आन्दाराव जोङो ब्लक अफिसफोरखौबो लासै लासै जोङो बेखेवलांबाय थागोन। एपिबि राजखान्थि हान्जा दानाया 2 मास जालांबाय। बे 2 मासाव नोंथांमोना मावख' गैयालाबानो बिटिआर हालामनि गोबां जायगायाव मेल मिटिं खुंनाय नुबोदों। दा बेबायदियावहाय रायजो राजानि माबायदि रेसपन्स मोनो नोंथांमोना? रायजो राजानि अनसायनाया दङ गोबां। दिनै रायजो राजाया मोनसे बिकल्पखौ नागिरनानै दङमोन। गोबां रायजो राजाफ्रा गिदिर मोनसे आखा लानानै गिदिर मोनसे थांखि लानानै बा गिदिर मोनसे बेक्तिगत भाबै आखा लानानै सोरबाया बिपिएफखौ सापर्ट खालामबोदोंमोन, सोरबाया इउपिपिएलखौ सापर्ट खालामबोदोंमोन। नाथाय थांनाय नैबे 22 बोसोराव बे मोननै पलिटिकेल पार्टिनिफ्राय गोसो सिंनि जि मानसिफोरनि रायजो राजानि जि आखा आरो मिजिं आरो जि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बिकल्प नागिरनानै दङमोन। दिनै बेयावहा बारग' एनडिएफबिनि दैदेननायाव मावसोमनायाव बावसोमनायाव जे थांनाय एप्रिल दाननि 2 तारिखआव जों अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ दानानै होदों रायजोनि थाखाय। दिनै बिनिखायनो रायजो राजाफ्रा लोब लोब फैदों आरो अनसायफैदों। मानोना मोनसे बाथ्राखौ जोङो बुंगासिनो दङ, जाय मोनसे थुबुर सुबुं अनजिमाहा जारिमिन थायो, जायहानिखि जेंना थायो आरो जायहानिखि सिमां थायो बेयावनो पार्टिबो जोनोम मोनो। दिनै जोंहा जारिमिन दङ, 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामबोनायनि जारिमिन दङ। दिनै जोंहा जेंना दङ, गोथाङै जेंना। दिनै रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां जोंनि दावहारु लोगोफ्रा जोबथेसालियाव खाथे जानानै दङ आरो जोंहा सिमां दङ। एनडिएफबिनि गोलाव समनि दावहायाव 4,000निबो बांसिन बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा मुंख्लं जालांदोंमोन। बिथांमोना बिखानि दुंब्रुद थैखौ ओरैनो बावसोमलाङाखै। बिथांमोना थांखि दङमोन, सिमां दङमोन। बेफोर सिमांफोरखौनो जों गोथाङै थानाय सुबुंफोरा मावफुंनो थाखाय जोङो नैबे पार्टिनि गेजेरजों रायजोनि गेजेराव मावलांनो हागोनखौ आखा फारिदों आरो फैबाय थानाय समाव जोङो फारि फारियै सुबुंनि मोजांनि थाखाय, रायजो राजानि मोजांनि थाखाय आरो समाजनि जौगानायनि थाखाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ मेङाजासे खामानि मावलांगोन। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव मोनबेसेसो बियाबाव गेलेनो थाखाय थियारि नोंथांमोना? जोंनिफ्रायथ' दासिमबो जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ फुल प्लेजेड जोङो दानानै लानो हायाखै। फैबाय थानाय समाव जेब्लानोखि जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ फुल प्लेजेड दागोन अब्लानिया जोङो फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनाव माबायदियै बाहागो लागोन बेनि स्ट्रेटेजि पलिसिखौ जों बानायगोन आरो बिनि उनाव जोङो केन्डिडेटफोरखौ घोषणा खालामलांगोन फारि फारियै। आसा फारि लाखिदों जोङो जे माब्रैबा जोङो मेजिक नाम्बार मोननानै सरकार दानो हागोन, बेबायदिनो नोजोर बोनानै जोङो केन्डिडेटफोरखौ होलांगोन। दिनै मोनसे पार्टिया अबेबा समस्तियाव केन्डिडेट होनाय नङा बेथ' जानोनो हाया। जे फैबाय थानाय समाव जों बेफोरखौ माबायदियै केन्डिडेटफोरखौ फोसावनाय जायो आरो माबायदि स्ट्रेटेजि पलिसिफोरजों जोङो मावफुंलांनो हायो बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै खामानि मावलांगोन आरो केन्डिडेटफोरखौ जों फोसावलांगोन। आरो दिनै जोङो रायजो राजानि अनसायनायखौ ओरैबायदि मोन्दों, नांगौनिबो बांसिन जोङो रायजो राजानि अनसायनायखौ मोन्दों। जोंहा दिनै थाखा फैसा गैया जानो हागौ, नाथाय रायजोआनो जोंनि सम्पति जानानै ओंखारदों। रायजोआ जोंखौ सहाय खालामदों आरो रायजोनि सहायजोंनो जोङो फैबाय थानाय समाव अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डआ गोथार सिमांखौ लानानै सरकार दागोन।